साधु साधु खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजोंहाय बाथ्रा शेयार खालामलायनो थाखाय नुजाफैबावनाय जाबाय। रायजोफोर दिनैनि गिबिसिन भिडिअआव जोङो नैबे कामाख्या मन्दिरावहाय जानाय जाथायफोरनि सायावहाय एसे सावरायगोन। नैथियावहाय जोङो रायजो राजा नोंथांमोन थगायसुला बिक्रम दैमारिनि बाथ्राखौ लानानै रन्जन दैमारि सारखौ लाफानानै जोङो बाथ्रा सावरायलायगोन। थामथियावहाय आङो हादराव गिलु बालु बांग्रिं मावनाय आरो दै बाना लोमनाय बेफोरखौहाय नोंथांमोना नुगासिनो दंखायो। दा जोङो बेनि सायावबो एसे सावरायलायनोसै रायजोफोर। बे समावहाय नोंथांमोना नायदो फुल मुभि कामाख्या मन्दिरावहाय मानो शुटिं जानाय नोंथांमोना नाय। साधु शिसफोर गावसोरखौनो साधु बुंनानै लाग्रा फोथायारिफोर जायखौ खुलुमो बिसोरनो दिनै बुख्रुबलायनाय मा जाखो बेलाय रायजो राजा नोंथांमोन। मान सन्माननि बाथ्रा दङब्रा हिन्दु समाजावहाय बिसोरखौनो फोथायनानैहाय मानो फुजा होयो। दा बिसोरबायदि मानसिया मा मावो बिसोरो लांसुनियाफोरसो बुंनो थाङोब्ला मिथिबायना। थगायसुला थाखा थगायनानै जाग्रा खाबु मोनोब्ला आइजोफोरखौ सिन्थायनो जिनाहारि खालामनायनि मानो खायदा लाग्रा दा बिसोरखौनो खुलुमो। अब्ला दिनैनि समाव जों मा नुखो रायजोफोर अम्बाबासि फुजा कामाख्या मन्दिरावहाय बुख्रुबलायदों गावसोरजों गावसोर होसोख्रुबलायदों। बेनो जाहैबाय इसोरा बेखौनो इसोर होननानै खुलुमो दा मानसिसो बियो मानसि इसोरजों बानायजानाय मानसिसो। दा बेफोर बुंनायनि थाखाय नोंथांमोना गोरोन्थि साननो हागौ नाथाय नोंथांमोना गावसोरनो मेगनजों नाय आरो गावसोरनो खोमाजों खोनासंगासिनो दङ मेगनजों नुगासिनो दङ। थगायसुला साधुफ्रा मिथिबायना दुनायनि सारा पृथिबियावहाय बयनिफ्रायबो थगायसुलासिन बुङोब्ला बिसोरनो संसारावहाय बयनिफ्रायबो गाज्रि थगायसिननानै जाग्रा होननानै बुङोब्ला बिसोरनो। थगायसुला नङाब्ला मानि अखातनि बाथ्रा बख'खो बिसोरखौ सोर पावार होदों नों आरो आं पाब्लिक रायजो राजाफ्रा बिसोरनो पावार होदों बिसोरखौहाय खुलुमदों बिसोरखौहाय इसोर बानायदों। बेनो गोरोन्थि जादों। बबेयाव नुदों साधुफ्रा रायजो राजाफोरनोहाय बोर होनो हानाय गैया जेरावबो रायजोफोर। स' अब्ला रायजोफोर एसेबां बुंनोबो आं सानला। दा बे समावहाय जोङो सावरायलायनोसै बिक्रम दैमारि आरो जोंनि फाउन्डार Ndfb फाउन्डार रन्जन दैमारि सार। ओरैबायदि थगायसुला बर'फोरनि गेजेरावहाय दुनायनि थगायसुला फर लाइक एग्जाम्पल मिस्टार मेम'रेन्डाम एखे बिसोरो मेम'रेन्डामाबो बेनो बिक्रम दैमारियाबो बेनो कास्टम बसुमतारियाबो बेनो प्रहलाद ब्रह्मआबो बेनो आरो रिन्जय बर'आबो बेनो एखे। बहाथो रिन्जय बर'नि साख्रिनि बाथ्राया बहाथो रिन्जय बर'नि लाइमोनफोरनि अनसुंथाइनि बाथ्राया बहाथो रन्जय बर'नि इयुथफोरनोहाय अनसुंथाइनि बाथ्राया गासैबो फैलुर गैया आरो नेना थानायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। बेसेबां नेगोन खय बोसोरसिम सार्च खालामबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिक्रम दैमारिखौ आं बुंखायो बिक्रम दैमारि
नों जे दिनैहाय बाथ्रा बुंबाय बे बाथ्राखौहाय UPPL नि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा बुंदोंमोन। रन्जन दैमारी सारखौहाय गोसो जायोब्लानो बख'नो हायो बे माब्लाबाबो नङा होननानैहाय UPPL पार्टीनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा बुंखानायमोन। दा बै समनिफ्रायनो UPPL नि CM प्रमद बर' सारमोनाबो बुंबोगासिनो दङ आइन मथे गगोन, आइन दङ, केस कम्बिटेड खा, गोसो जायोब्लानो बख'नो हाया बे बाथ्राखौ बुंबोखानायखा। नाथाय नों बायदि सासे सयतान गोसोनि थगायसुला हारिनि थाखाय धंस खालामना होनो नागिरग्रा बिक्रम दैमारिया दिनै मा खुगा बेखेवो? अब्ला नोंथांमोनाबो बख'नो हाला रन्जन दैमारी सारखौ ना? नाटक खालामबाय थादों नोंसोरो पलिटिक्सनि बाथ्रायावहाय, पलिटिक्स गेलेनानैहाय रायजो राजाफोरखौहाय फुटबल बायदि फिदिंबोबाय थादों। दिनै जोंलाय माथो नुखो, माथो खोनाखो जोंलाय? अब्ला BPF पार्टिया रन्जन दैमारीखौ बख'नो हाला ना? बे समाव बख'दो रन्जन दैमारी सारखौ, 28टा MCLA देरहानाय, 11 जन MLA देरहानाय, मानो हाया? बख'दो। लाजिसिं सिं बुंनो थाङोब्ला ना रायजो राजा नोंथांमोन। आरो आङो सरजाबबावगोन दुरान्ड काप लाबोनायनि, स्पर्ट्स टुर्नामेन्ट लाबोनायनि बाथ्रा बुंनायनि सायाव फंनैसो बुंबावगोन। दुरान्ड कापनि जे बडलेण्ड FC, बे बडलेण्ड FCआ दे बोसोरथामसिमहालागै कन्टिनिउआसलि बाहागो लाबोदोंमोन। दा नैबेयावहाय जोंनि बर' जाथिया सारा मुलुगावनो, इन्डियाल' नङा दे, नेसनेलल' नङा, इन्टारनेसनेलावनो बे भारतनि सिङावहाय आसामनि आन्दारावहाय मोनसे बर' नामनि ट्राइबेल दं होननानैहाय जों सिनाखि मोनदों। मानि थाखाय? दुरान्ड कापनि थाखाय, सन्तोष ट्रफिफोरनि थाखाय, बडलेण्ड महोत्सबनि थाखाय, नलेज फेस्टिभेलनि थाखाय, लिटारेरि फेस्टिभेलनि थाखाय जोङो सिनाखि मोनदोंमोन। नाथाय बेफोरखौहाय बनसिट्ट खालामनो थाखाय, फोजोबस्रांनो थाखाय थगायसुला लांसुनिया बिक्रम दैमारीमोन बायदिनि ग्रुपआ रायजो राजाफोरखौ थगायबोदों। दिनै रन्जन दैमारी सारखौहाय पावाराव फैयोब्लानो BPF पार्टिया बख'नो हागोन होननानै बुंबोनाय रावा बहा थांखो? नोंखौनो फोथायनानैहाय रायजो राजाफ्राबो भट होदोंमोन BPF पार्टिनोहाय। अनजालि दैमारी मेडामाबो नोंखौ फोथायनानैनो APB पार्टि दादोंमोन। आरो एक्स भलन्टियार्स फर्सनि मानसिफ्राबो BPF पार्टिखौहाय NDFBफोरखौ बख'गोन होननानैहाय फोथायनानै दिबान समोन बायदिया मानो BPF पार्टिखौहाय सापर्ट खालामदोंमोन। दिनै मा खोनाखो जोंलाय? 9 मास हाबबाय, मा मावजेनखो BPF पार्टिया? जोंबो नुगासिनो दङ, नायगासिनो दङ रायजोफोर। अब्ला रायजोफोर जोबनायाव नोंथांमोना सावगारिखौ नाय, दैबाना आरो बांग्रिं। दैबाना लोमनायावबो हयथ' मानसिया थैखाबाय, नाथाय नैबे भेनेजुएलानि जे बांग्रिं मावनाय बेयावहाय रोजा रोजा सुबुंनि जिउआ खहा जाबाय। बे जाखागोनखा, बेखौ बुंनायनि थाखाय गोरोन्थि दा बुजि, जाखागोनखा रायजोफोर। मुलुगाव दैबाना लोमगोन, बांग्रिं जागोन, दावहा जागोन आरो मा होनना बुङो, जायगा जायगा बेरामजों थैब्रुंगोन। बेयो जाखागोनखा, बेयो जाखानांगौखा। बेयो मिथिंगायारि मोनसे मा होननानै बुङो रायजोफोर, नासयनायखा। अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।